अनला गारि फैगौ मोजाङै चेक खालामनांगोन बेफोरबायदि माल लांनायावनो गोबां 2 नम्बरि माल गान्जा बायदिसिना जाबखुमा लानानै थाङो बेखायनो बेफोरबायदि गारिखौ जों मोजाङै चेक खालामनांगौ र लाखिथ' चेक खालामनांगोन अनला मोजाङै चेक खालाम दै ओंखार ओइ नोंसोर ओंखारलाय ओंखारबो बायह्रायाव ओंखार आरो नोंलाय नोंबो फै ओंखारबो मोजां नागोद अनला भिडिअ'नो गोबां बायदिसिना जाबखुमाना लाङो मोजां नायथार मोजां बानायनाय समाव गोबां खस्थ'नि गेजेरजों आरो नागिरबाय थाथारला गैयालै सारजेबो जाहाथे नोंथांमोना नायनानै दाथा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो नैबे थांदो दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान आपडेट होनाय भिडिअफ्रा नोंथांमोननियाव सौहैगोरो ओइ बाजै जौ लाबो रालाङाव सिन्था खालामनो गोनां गैया बुन्दुफोर माखौ सिन्था खालामनो बस दुन बाजै बेवहाय ओइ बाजै बेदर दंबा लाबो 100 थाखानि बेदरा 100 थाखानिबा जानाय नंला 50 थाखानिबा जागोन 50 थाखानिल'सै लुदो जोलाव ने लोंलायदोलै लोगोफोर दानिया लोगोफोर आं नैबे बिथांखौ सिनाखि होनसै बेनो जाबाय उकिल बिथाङा जोंनि माखासे खामानिखौ हेफाजाब होयो आरो जोंनि हमजानायखौ बिथाङा बख'नानै लाबोगोन दा बिनि थाखाय बिथांनिफ्राय जोंनो मदद नांगौ हेन्डसेट लादो लोगोफोर दे बयबो हेन्डसेट लादो बिथांखौ गोजोनबाय नोंथां गोजोनबाय गोजोन्थों नोंथां दे उकिल नोंथां एन्जय खालामदो